हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनै मैना आबुं बर' सावथुननि सायावनो सुंद' आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौ नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर दायो नोंथांमोना नायनो एक्साइटेड जाना दं मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 8 स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थादों दे मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ माब्ला रिलिज होगोन आरो मानो थाबनो रिलिज होआखै होननानै स' लोगोफोर जोंहा रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेला मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 8 भिडिअखौबो माखासे साननि गेजेरावनो रिलिज खालामना होसिगोन दे लोगोफोर स' बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय चेनेलाव एक्टिभ जाना थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा मैना आबुं बर' सावथुनखौ रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाहाय सप्तासे बा 1 उइकनि गेजेरावनो रिलिज खालामना होयो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर बे भिडिअखौ आं रिलिज खालामा होननानै लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे चेनेलनि गेजेरजोंहाय आं माखासे बर'फोरनि फैनो गोनां मुभि बा सावथुन बर' एलबाम्स बायदिफोरखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामना होयो दे लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय भिडिअखौ जुदि नायनानै बुजिदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हागोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला जों मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 8 खौ नायनो थाखाय माखासे सान नेना थासै दे लोगोफोर